धनसिरि महकुमानि पानजानाव सानसेनि हाबाफारिजों धनसिरि जिल्ला बर' हारिमु आफादनि खुंगा सेथि थान्दै मेला जोबनानै थांबाय। मख'नो गोनांदि आगुआवनो धनसिरि जिल्ला बर' हारिमु आफादखौ दाफुंनाय जादोंमोनब्लाबो गोलाव सम बेनि खामानि मावनायफोरा थि रोखोमै जाफुंबोआखैमोन। गोलाव बोसोर थाद'नायनि उनाव 29 डिसेम्बर बुधबार खालि सानसेनि हाबाफारिजों धनसिरि महकुमानि पानजान हालामनि दैखुंग्रि बियाब रंजासालिनि लांगोनायाव मेहेरगोनाङै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि थुनलाइयारि नेहाथारि महेश्वर बसुमतारिया सामलायनाय गेवलां मेलखौ बेखेवना होयो बर' कछारी अनसाय गाव हायुङारि खुंथायनि मावफुं सोद्रोमा प्रदीप स्वर्गियारिया। लोगोसेनो बे मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जगेश्वर ब्रह्मआ। गुबुन फारसेथिं बे मेलावनो दुलाराय बर' हारिमु आफादनिनो गाहाय नेहाथारि भिजुएल नेलसन दैमारियाबो बाहागो लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि बुङो। खुलुमनाय थाबाय जेरै मिडिया पर्टेल मिडियानिसिम आरो रायजो राजानिसिम गोरबोनि सिबिनाय थाबाय। बाथ्रा जाहैबाय जों बाहाय क'क्राझारनिफ्राय बा दुलाराय बर' हारिमु आफाद मिरु आफादनिफ्राय जे जों बाहाय धोनसिरि जिल्ला बा गलाघाट जिल्ला बेहाय सफैदों। बेनि मेन खारनानो जाबाय जोंहा दुलाराय बर' हारिमु आफादा गासै 18था जिल्ला दङ। बेनि गेजेराव नैबे धनसिरिजों 19टा जाबाय। दा बे डिस्ट्रिक्टआ गोबां सम दिफां जानानै दंमोन। ओंखायनो बेखौ गोदानै गोख्रों हिसाबै दाफिननो थाखाय जों बाहाय नुजाफैदों। दा जों गमामायैनो जोंनि आसा खालामनाय बायदि बे डिस्ट्रिक्ट कमिटिखौ धनसिरि जिल्ला हिसाबै जों दानो हाबाय आरो निस्सय जों आसा खालामनो हायो बे धनसिरि जिल्ला कमिटिनि दुलाराय बर' हारिमु आफादा निस्सय अहरह मिरुजों सोमोन्दो लाखिनानै आरो बे धनसिरि जिल्लानिनो गोबां आफादफोर जेरैहाय बर' साहित्य सभा आरो बर' फरायसा आफाद आबोब ट्राइबेल संघ बा बर' समाज बा गुबुन गुबुन आफादफोरजों बिदिनो मिलि जुलि थानानै जोंनि आफादनि बा दुलाराय बर' हारिमु आफादा जे थांखि आरो थाखाय लादों बेवहाय सोमोन्दो लाखिनानै मोजाङै हाबा मावलांगोन आरो बे हाबा मावनायनि गेजेरजों दिनैहाय बर' जाथिनि बे हारिमु बिथिङा जौगानायाव निस्सय मदद मोनगोन बेखौ मिजिंथिनो हादों। मानोना दुलाराय बर' हारिमु आफादा दिनैसिम जिरायनानै थायाखै। गोबां मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बा वार्कशपनि गेजेरजों दिनैहाय दुलाराय बर' हारिमु आफादा मोनसे दोरोङारि माने मोसानाय बा मिउजिक बे लाइनावहाय माने बिजाब दिहुननानै दिनैहाय डिग्री कर्सआव माने सोलोंथाइ होनो हाबाय सोलोंथाइ लानाय जाबाय। बेनो जाबाय 3 इयार्स डिग्री कर्स 6 सेमिस्टार थानाय। दा बेखौ जोङो 27 मोनसे बाइन्डिं माने ट्रेडिशनेल मिउजिकेल इन्सट्रुमेन्ट दङ लिरिक्स दं। दा बेफोरखौ जोङो मोजाङै बाहायनानै जुदि बेखौ माने श' खालामो अब्लासो बे आबुं जायो। नंखायनो जों बेखौ सांग्रां जानांगौ जाहाथे जोंनि खुनु बेक्तिया बा गुबुन हारिनि खुनु बेक्तिया बेक्तिगत स्वार्थआवनो हक बा राजुवा स्वार्थआवनो हक जाहाथे बिकृत खालामनो हाया बा खावनानै लानो हाया बेखौ जों साफ्रोमबो मेगन गुनुजों नोजोर होनानै जों बयबो माने बादा होलायनांगौ बा हमथालायनांगोन बा मोजांखौ जोङो माने थुलुंगाखांनांगोन गाज्रिखौ जों हमथानांगोन। नङाबा दिनै मिडियाबो बे जिनिसाव सिरि थायोब्ला गाव गावनि थांनायखौल' सिन्था खालामनानै बा फारसेथिं जाथिनि बबेया हानिकारक बेखौ जुदि सिनायनो बावफ्लाङोबा बेवबो भुल जागोन। ओंखायनो मिडियाफोरखौबो बेनि गेजेरजों खावलायो जाहाथे माखासे जातीय जिनिसा जातीय नृत्य जात्रि नृत्य जातीय संगीतआ जातीय संगीत जों मडार्न बा गोदाननि बेलायाव जों बारा बुंनो हाया बुंथ'नांगौ बाथ्रा गैया। मडार्नाव थांबाय थागोन बे चेलेन्जिंआ बयहाबो माने अब्लिगेसन दं बा राइट्स दं। बे मथे गावजों गाव बादायलायनाया थाबाय थाथों गोदान क्रिएटिभिटिया क्रिएट जाबाय थाथों। खिन्थु जोङो जाय जाथिखौ परिचय होयो जायनिफ्राय जोङो जाथिनि आसल परिचयखौ मोन्दों मोन्दांथिखौ मोन्दों सारा पृथिबियाव सिनाय जादों बेनो जाबाय बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलाय बे मोसानायफोरनिफ्रायनो मोन्दों बे दामनाय देनायनिफ्रायनो मोन्दों बे बर' हारिनि बर' सिख्लाफोरनि बर' सेंग्राफोरनि दामनाय देनायनिफ्रायनो मोन्दों। गतिके बे जाय सिनायथि होग्रा बेखौ जुदि रक्षनाबेक्षन होनो रोङाबा बेखौ जुदि रक्षा खालामनो जथ्न' लानो रोङाब्ला होमब्लालाय जों मालायनिसो माने आलाय आथानि जुदि हगारनानै होयो बिनि दामनाय देनाय गासिबो जिनिसखौ जुदि आदब खायदाखौ सोलोंनानै केमेरा रेकर्ड खालामनानै लांजोबनानै जुदि गावसोरनि जुदि खालामहैयोब्ला बे जोंनि जिनिसा माने गोमालाङैनि खुनु बाथ्रायानो गैया। सानसे समाव बिसोरो जेसेबां सुबिदा फैगोन सारा भारतआवनो बे भारतनि सुबिदाखौनो गावसोरनो जाजोबनोबो हागौ। दा बेबायदि जानायनि बा जोंनि जे सुबिदा मोननांगौ बे लामायाबो सानसे समाव गोमानो हागौ। ओंखायनो बेखौ नोजोर होनानै जोंनि बर' माहारिनि
हारिमु सांग्राङारि थुनलाइ सांग्राङारि बा माहारि सांग्रां बे बिथां सुबुंफोरखौ आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों खावलायनो लुबैदों जाहाथे जानला मोनला सोरबा केमेरा साफैब्लानो सोरबा बुद्धिजों खायदाजों कौशलै फुस्लायनानै जुदि माबाब्लानो जोङो गनायनानै गासिबो जिनिसखौ जोंनि गुमुरखौ हरलानानै केमेरा खेबनानै हरनो नाङा बे केमेरा हरनायजों लोगोसे बिथांमोना गावसिनि होननानै प्रिजार्भ खालामनानै एक्सप'जाराव एभेलेबेल देखायगोन खिन्थु जोंहासो गैया जागोन जिहेतु जोंहा एक्सप'जार गैया दिनैसिम जों दाबो गभर्नमेन्टआ जानाया दिनै 16, 17, 18 बोसोर जाहैबाय खिन्थु दिनैसिम जोङो बर'नि हिसाबै बा बिटिसि एरियायाव बिटिआर एरियायाव जों दासिमबो मोनसे टिभि चेनेल जों गायसननो हायाखै जोंनि एक्सप'ज जानांगौ जोंनि टेलेन्टखौ एक्सप'ज खालामनो थाखाय आरो जोंनि एबिलिटि जोंनि क्वालिटि केपासिटि बेखौ एक्सप'ज खालामनो थाखाय जोंहा बेबायदि मिडिया गैया ओंखायनो जोंनि मिडिया बिथांमोनहाबो गभर्नमेन्टखौ खावलायनांगौ रायजोफ्राबो नारसिननांगौ इन्टेलेक्टुवेलफोर नारसिननांगौ दल संगठनफ्राबो नारसिननानै बे जिनिसखौ नांगौ जेरावहाय आसाम स्टेटआवहाय 20-30टा थानो हायोबा जोंनाव मानो बिटिआरआव मोनसेखौनो जों सोरजिनो हाया हाग्रोनांगोन अब्लासो जों हमथानो हागोन अब्लासो जों थुलुंगाखांनो जोंनि जेनेरेसनखौ जों थुलुंगाखांनो हागोन नङाबा बे गोदोनानै थानांगोन बे गोदाना गोदानै थाबाय थागोन गोजामाबो गोदानसो जाफिनगोन ओंखायनो बे जिनिसखौ जोङो गिखांनाय फैदों ओंखायनो जोङो जोंनि हारिमु लाखिनायाव बा जोंनि दोरोङारि हारिमुखौ लाखिनायाव जों बयबो सांग्रां जानांगौ जोंहा मोनसे बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलाय मोसाग्लांनाय बा खामाव बारखोमानाय मोसानाय दाहाल थुंग्रि सिबनाय मोसानाय गोबांथार मोसानाय 18 फाथालिनि 18टा आइटेम 19टा आइटेम दङ मोसानाय दामनाय देनाय बेफोर जोंहा दङ गासैबो थन्न लिराखारै मोनसे बाइन्डिं कस्टिउम दङ खालामनो हायोबा बे मोनसे जोंनि थाखाय गिदिरथार मावफुंनाय जागोन होननानै जों साननानै लादों आरो बे मावनायखौ जों मोगथाङाव निस्सय दिहुननो हागोन आइ आफा जोंनि हारिमु मोजां मोनग्रा रायजो राजा आरो जोंनि गभर्नमेन्टआ जुदि गमामायैनो गाव अनसुंथाइखौ नांगौ रोखोमै होयो दा बेखौ जों मिजिंथिदों दा बेनि अनगायै दिनैहाय जे बेवहाय जों फैदों जाय जे कमिटि दाफैदों बे कमिटि दानायनि बेलायावहाय जाय बिथांमोना आफादनि बिबानगिरि जादों बिथांमोननो जोङो कंग्रेसुलेसन होयो इसोरा जाहाथे बिथांमोनखौ गोहो आरो बिथांमोननो जाहाथे मोजां सान्थौ होयो बिनि गेजेरजों जाथि सेबा खालामनायाव जाथिनि थाखाय हाबा मावनाय जाहाथे मेंरोङै जायो बे ओनसोला क'क्राझार बा सानजानि लवार आसामनि ओनसोलनिख्रुइबो बांसिन बेकवार्ड आरो नागालेण्ड बायदि मोनसे बर्डारावहाय थानानै गोजान न'खर बा रायजो जालायनाय दा खम पपुलेसन बेनि गेजेरावबो माहारियारि सेबा खालामनायावहाय माहारियारि बिथिङाव जौगाथायनि खामानि मावनायाव सेबा खालामनायावहाय दासिमबो उन जानानै थायाखै आरो गोरों गारानिबो खम जायाखै नंखायनो रासिननिफ्राय रासिन जाहाथे उननि जेनेरेसनखौ जोलैफोरखौ जाहाथे आरो रासिमाव जोंनि दा एक्जिस्टिं जायफोर दङ बिथांमोना थुलुंगा होयो मोजां थुलुंगा पजिटिभिटि थानाय बा अथेन्टिसिटि थानाय बेफोर माखासे बिथिंखौ जाहाथे फोरमायनानै गालाङो आसि खोन्थानानै गालाङो दानि जेनेरेसनाव जोंनि ससाइटिया साबसिननिफ्राय हाबसिन जागोन दा दानि जुगाव जोंनि माबाखौ हारिनि गासैबो एक्जिस्टेन्सखौ नस्थ' खालामजानो नागिरग्रा बा खावनानै लांनो नागिरग्रा सेनानै लांनो नागिरग्रा बा नस्थ' खालामनो नागिरग्रा गोबां दंसै दा जोंनि गेजेराव जोंथ' बुंला खिन्थु गुबुन हारिया जोंनि माखासे सम्पतिफोरखौ माने खायदायै बायदि कौशलै बुद्धिजों खायदाजों सेनानै बा लांनानै गावसिनि होननानै थाहैग्रा बा सोलोखाय बाहायनाया बिराद दंसै ओंखायनो दिनै आङो बे गेजेरजों साबधान होनो लुबैयो जोंनि गेजेराव जुदि गुबुन हारिनि सोरबा जुदि एक्सपार्टआ जोंनि माखासे इन्टारभिउ लानो गावनि डक्टरेट डिग्रि थानाय पिएइचडिनि थाखाय जुदि इन्टारभिउ लाफ्लानो फैनानै जोंनि गासिबो मोन्थोरखौ गुबुनखौ जुदि सोरबा सासे बेक्तिगत हारिमुनि बिथिङाव जोबोद बिहोमा गोनां रांखावरिनि बाथ्रा फैयो ओंखायनो बेफोर रांखावरिखौ जोङो अहरह बा नांगौ रोखोमखौ जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोङो मोननो हास्थायो आरो बे हिसाबैनो जोङो दासिम एसे एनै मोनदों खिन्थु नांगौ समाव जों मोनाखै दा मोनैखौ मावनो बा मोनफुंनो बा जोंनि प्रजेक्टफोरखौ इयुनाव मावफुंनो बेखौ प्रायरिटि बेसिसाव बोरै मावबा मा जागोन बेखौ जोङो थाबैनो जोंनि बे गोदान गभर्नमेन्टनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों जों रायलायगोन
दा बिथाङाबो निस्सय टाइम होगोन सानसे दा बेखौ जों आसा थिदों दा बिथाङा जुदि टाइम होनानै जोंनि माखासे प्रजेक्ट बा प्लेनिंफोरखौ जुदि प्रायरिटि बेसिसाव जुदि गनायथि होयो अब्ला निस्सय जोंनि बे मावनो लानाय खामानिफ्रा मोनसेनि उनाव मोनसे मोगथां महर मोनगोन जाय खामानियानाखि जोंनि बेक्तिगतनि खामानि नङा दुलाराय बर' माहारिनिनो मोनसे सिनायथि आरो बेखौ जोङो गोजौ फारसे बा दानि बादायथि मुगायाव बादायनो हाथावथाव मोनसे चेलेन्जिं मोनसे आयदा हिसाबै जोङो दोननो हानाया जोंनि थाखाय गौरब आरो बेखौ फरायसालि बा कलेजाव सोलोंथाइ लानायनि जे फर्जा बेखौ जोङो एक्सटेन्ड खालामनांगौबा गुबुन गुबुन कलेजाव जुदि माने इनक्लुसन खालामनांगौबा इन्ट्रडिउस खालामनांगौबा बेवहायबो थाखा फैसानि बाथ्रा फैयो आरो माने लेक्सारार इन्सट्राक्टर थिसननांगौब्ला बिथांमोननि बेथन होनायनि बाथ्रा फैयो नंखायनो जोङो सानै हयै बे बाथ्राखौ जोंनि मानगोनां बिटिसिनि मावथि बा इएमफोरजों रायलायनायनि गेजेरजों बेफोरखौ जों मावनो गोनां जागोन जायखि गभर्नमेन्ट पेया बे जोंनि सुंथाइगिरि जायखि गभर्नमेन्ट पेया जोङो जातीय संगठना उफाय जेब्लाबो सोनारनानै खामानि मावनांगौ बेखौ जोङो माने मिथिनानै जोङो जेब्लाबो मददनि थाखाय नेनांगौ जायो नङाबा जोंनि गेजेराव दुर थांनानै सोरबा कन्ट्राक्टर सोरबा न'खराव बिनायनि बे परिबेस गैला खारन जोंहा गभर्नमेन्ट दं होननानै बयबो बुंथियो ओंखायनो जिथु खामानिखौ मावबाय जे खामानिखौ मावबाय बेखौ जोङो मावनानै आद्रा खिद्रा दोनजाला बेखौ जों मावथायथारनानै मोगथां महराव दिन्थिनांगौ दा फार्स्ट एन्ड फरमस्ट जोंहा बिजाब साफायनांगौआनो बयनिख्रुइ देरसिन खामानि जानानै दङ दा मोननैसो वार्कशप खालामनायनि उनावनो जों बेखौ माने बिजाब आकारै दिहुनग्रोसिगोन डिग्री कर्सनिखौ दा बेनिफ्राय उननि कर्सनि थाखाय एडमिसन होनांगौ आरो मास्टार डिग्री लेभेलनि थाखाय जोंहा आरोबाव गोदान प्रिपारेसन खालामनांगौ जों बे स्टेन्डार्डखौ एसे लेभेलाइज खालामनानै माने साजायनांगौ जाहैदों दा बे हिसाबै जोंनि मावनांगौआ खम जायाखै मावनांगौआ बांसिननिफ्राय बांदों जायनि फलाव जोङो दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै गुबुन आयदा बैसागु दमासि बा गुबुन फुड प्रसेसिं बायदिसिना गुबुन माने कालचारेल एक्सन बायदिसिना प्रग्रामखौ जोङो लानो हाथ'वा जादों दा बे देरसिन हाबाखौ मावनो वार्कशप वार्कशप माने जिरायनानै खामानि मावनो गोनां जानायावहाय दा बिदि हिसाबै जों बे मोनसे खामानिखौ थारला खालामनानै जुदि जों माथो लाखिनो थांखो दा बे मोनसे जों गल जाहैनाय जागोन नंखायनो जों बयबो सांग्रां जानांगौ आरो बे सांग्राङा माब्लाबानो जानांगौमोन नंखायनो दिनैनिफ्रायनो जानांगौ रासिननिफ्राय रासिन जोंनिफ्राय रासिन सांग्रां जादों जोंनिखौ खावनो ओमफ्राय जों रासिननिफ्राय रासिन सांग्रां जागोन खावग्राफोरनिफ्राय हमथानो बासायनो दा बे जिनिसखौ जोङो नाजानांगोन ओंखायनो बेखिनिखौ आं बुंबाय गोबांथार बाथ्रा बुंला जोबथारनायाव आङो बयनोबो खुलुमनाय जासिबाय आरो बर' हारिया थांनानै थाबाय थादों आरो बर' हारिनि गासैबो बिथिङा जाहाथे जौगाखांबाय थादों हारिमु बिथिङा साबसिननिफ्राय हामसिन सिनेमा हक जिखुनु ड्रामा हक जिखुनु मोसानाय खन्नाय दामनाय देनाय हक जोंनि माने हारिया जौगाखांथों लिरनाय फरायनाय गासैबाबो जौगाखांथों आरो बे जौगानाय अनलायनाया जोंनि गेजेराव गुबुन आफादनि गेजेरावबो जाहाथे अनलायनाय मोजां मोननाया सबसमाय थाथों गावजों गाव हिंसा हिंसि जेब्ला जाब्लाय बेहाय दायना बाहा हाबलायबाय बेवहायनो बुथारनोबो लुबैलायबाय बेवहायनो गाज्रि मोननाय फैलायलायबाय नंखायनो जों अनलायनायखौसो जों बरायनांगौ अनलायनाय मोन्थोरजोंसो जों मानसिखौ अननो रोंबासो अनजायो गाव अननो रोंबासो गावबो अनजागोन नंखायनो बे मदद होलायनाय बे अनलायनायखौ जोङो जिखुनु जोंनि गेजेराव गोबां दल संगठननि गेजेराव गोबालायनानै खामानि मावनांगौ नांगौ समाव माने जयै नांगौ समाव गावबा गाव नांगौ समाव जयै नाङै समाव गावबा गाव बेबायदि मावै जों जाथिखौ डेभेलप खालामनांगौ गोजौ फारसे जौगाहोनांगौ आरो बेखिनिखौ बुंबाय बुंनानै आंनि खुलुमनाय सिबिनायखौ गासै रायजो राजानो बावहरनानै फोजोबबाय।